एरेन्जा गासिबो एके बिथांमोननि केसआबो एके बिथांमोननि पानिशमेन्टआबो एके बेनिखायनो गासिबो एके नोजोरजों नायो रन्जनदेबआ आफादगिरिना स्पेसिलिटि जेबो मोना कोर्टआ रावखौबो स्पेसिलिटि होआ बे कोर्टनि डिसिसनजों जर्ज मोना जि राय मोनगोन रन्जनदेबआ बेखौनो मोनगोन रिफिकाना जि ट्रिटमेन्ट मोनगोन रन्जनदेबआ बेखौ स्पेसियेल ट्रिटमेन्ट कोर्टनि नोजोराव मोना बेनिखायनो सोरबा बेबायदि साननोबा गोरोन्थि आरो बेनिखायनो कोर्टआ जि ट्रायल खालामनायनि गेजेरजों जायफोरखौ जि रेहाय होगोन बे गासैबो खेत्रआ एखेयानो जागोन इतिमধ্যে जर्ज बसुमतारी बा रिफिकां गयारी मोनहा प्राय 10 बोसोरसो थाबाय आरो ट्रायलनि गेजेरजों जेबो माबा जायोबा बिथांमोना मात्र 4 बोसोरसो थानो गोनां जानो हासिगौ आरो रन्जनदेबआ खिन्थु दासो 5 बोसोर जादों खोमा बिथांनि पिरियडआ दासो ओंखारनो गेजेराव बिथाङा गेप ओंखारबोबाय बेनिखायनो दा बिथाङा हयथ' लंगार पिरियड कोर्टआ किसु बिथांनि पिरियडखौ रेहाय होबाबो हयथ' बिथाङा एसे जर्ज बसुमतारी बा रिफिकांनिख्रुइ बांसिन सम थानो गोनां जानो हागौ